Welcome to Bodo e-study channel. Please don't forget to subscribe my channel. If you like my video, then share, subscribe and comment. Hello guys, I'm Banesur Basumatari. आं नोंथांमोननो दिनै नम्बर सिरिजनि गोदान भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना दासिमबो जुदि बे बड' ई-स्टाडीखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला मा खालाम साबस्क्राइब खालाम। स' दानिया जोङो माखौ नायगोन नम्बर 1 कुइसन। जों मा मिसिं नाम्बार नागिरनो थांनायनि सिगां नाम्बार सिरिजआव जों मा बबेखौबा जों मा खालामनांगोन प्लास खालामनांगोन, बबेखौबा मा खालामनांगोन माइनास खालामनांगोन आरो माखौ मिथिनांगोन जों रोदा अनजिमा आरो जरा अनजिमा, बे जरा अनजिमा। स' दानिया जों फार्स्ट कुइसनाव नायनोसै। स' दानिया जों फार्स्ट कुइसनखौ नागिरगोन। बेहाय मा जादों 20 बे मा जानांगौ 21 23 27 आरो मा जादों बे 33। स' दानिया बेहाय मा जादों नै जोंनो बेहाय मा जादों प्लास 2 जादों, बेहाय मा जादों जोंना प्लास 4 जादों, बाहाय मा जादों जोंना 27 जों 6 दाजाबबाथाय 33 जागोन। अब्लाना बेहाय मा जादों अब्लाना मा जागोन बेयो जरा अनजिमा 2 4 6। अब्ला नेक्स्टआव मा फैगोन जरा इभेन नम्बर जोंना मा फैगोन प्लास 8 फैगोन। अब्लाना मा जागोन 33 जों प्लास 8 जों प्लास खालामबाथाय 1 आरो 4 जागोन। अब्लाना मा जागोन कारेक्ट एन्सारा 41 जागोन। नेक्स्ट कुइसन नायगोन जोङो कुइसन नम्बर 2। बेहाय मा दं 5 6 9 14 21। अब्ला जोंना बेहाय मा जादों प्लास 1 जादों, बेहाय मा जादों प्लास 3 जादों, बेहाय मा जागोन प्लास 5 जादों, बाहाय मा जादों प्लास 7 जादों। अब्लाना मा जादों बेहाय बे जरा अनजिमा अड नम्बर जाजोबदों 1 3 5 7। नेक्स्टआ मा जागोन जोंना प्लास 9 जागोन। अब्ला 21 जों 9 जों प्लास खालामबा जोंना माखौ मोनगोन 30 खौ मोनगोन। अब्लाना अपसन बि आ जोंना मा जागोन कारेक्ट एन्सार जागोन। दानिया नायगोन जों कुइसन नम्बर 3। कुइसन नम्बर 3 आव मा जादों 6 निफ्राय नैबे 11 सिम थांनाया मा जागोन प्लास 5 जागोन आरो मा नैबेनिफ्राय बेसिम थांनायाव मा जादों 11 निफ्राय 21 डिफारेन्सआ मा जादों बेहाय 21 निफ्राय 11 आव मा जादों 10 जादों। अब्ला बेहाय मा जादों प्लास 10 जादों। दानिया नैबेनिफ्राय मा जादों आरो मा जाबावदों 21 जों 15 प्लास जाबावदों बेहाय। अब्लाना मा जागोन 36 जायो। अब्ला बेहाय मा जासिगोन 20। अब्ला बेहाय मा जागासिनो दं प्लास 5 5 बारायलांगासिनो दं। अब्ला बेहाय नेक्स्टआव मा जागोन प्लास 25 जासिगोन। अब्लाना मा जासिगोन 56 जों 25 जों मा जासिगोन 181 81 मा जासिगोन कारेक्ट एन्सार जासिगोन। नैबे कुइसन नम्बर 4 मा जादों जों नैबे गोमाना थानायखौ दिहुननांगोन। अब्ला बेहाय जों नायनांगोन 3 सानजाबनाय बेसेबां 3 सानजाबनाय 6 जायो आरो 2 प्लास जाबाथाय बेवहाय जोंना मा जादों अब्लाना 3 × 2 बेसेबां 6 जाबाय, 6 प्लास 2 बेसेबां जाबाय 8 जाबाय। अब्ला जों बेखौ नायबाय 8 × 3 बेसेबां जाखो 24 जायो। 24 जों प्लास जों 3 खालामबाथाय 27 मोनगोन। अब्ला नेक्स्ट बेखौ मा जासिगोन बे मा 2 नि उनाव 3 फैदों। अब्ला बे मा 27 × 3 जागोन 4 जासिगोन प्लास 4। अब्लाना जों मा बेखौ मोनगोन। अब्ला नेक्स्ट माया फैगोन बेहाय 1 1 2 × 5 प्लास 5 जासिगोन। अब्लाना जों 1 1 2 5 अब्लाना 0 6 1 अब्लाना मा जागोन जोंना 565 आ जोंना मा जासिगोन बेहाय गोमाना थानाय नम्बरा माया 565 आ जागोन। स' जों बेबायदि सल्भ खालामनांगोन। बेहाय मा जादों 2 नि उनाव मा फैदों 9 फैदों, 9 नि उनाव मा जादों 28 फैदों। अब्लाना बेहाय मा जादों जों बेखौ नायनांगोन मा स्कुवेराव जागोन नामा ना माल्टिप्लाइ खालामना 2 सानजाब 4 8 8 सानजाब 1 8 जों 1 जों दाजाबबा 9 जायो, 9 सानजाब 4 थ' जाहैला बेयो। अब्लाना बे मा मिलायहैला। जों अब्ला बेखौ नायबाय 2 नि किउब प्लास 1 बेसेबां 9 मोनो। बेनि उनाव 3 नि किउब प्लास 1 बेसेबां मोनो जों 3 नि किउबा 27 27 दाजाब 1 28। अब्लाना जों मा 4 नि किउबा बेसेबां जासिगोन 64 64 प्लास 1 बेसेबां जाखो 65 जाबाय। अब्ला नेक्स्ट गोमाना थानाया 5 किउब प्लास 1 बेसेबां जासिगोन 5 नि किउबा 125 प्लास 1 125 प्लास 1 बेसेबां जासिगोन 126 आ मा जासिगोन कारेक्ट एन्सार जासिगोन।
स' बेबायदि कुइसना मस्ट इम्परटेन्टलि रिपिटानो मा जाबाय रिपिट जाबायानो थायो जिखुनु एग्जामाव बेनिफ्राय मा 4 मार्क्सआ फैखायो दानिया जों मा नायगोन लेटार सिरिसनि सोमोन्दै जों दा मा नायगोन लेटार सिरिस मा होनदों लेटार सिरिस नायनो थांनायनि सिगां जों मा लेटार्सफोरा बेसेबां दं जोंना मा लेटार्सफोरा गासै 26 था दङ अब्ला जों मा नायनांगोन बेहायबो प्लास माइनास आरो मा इभेन नाम्बार अड नाम्बार प्राइम नाम्बार बेफोरखौ जों नायनांगोन स' जों मा बेहाय बेसेबां डिफारेन्स दं बेखौ नायनांगोन ए निफ्राय सि सिम बेसेबां डिफारेन्स दं बेहाय ए आरो सि सिम 2 डिफारेन्स दं बेहाय बेसेबां ए निफ्राय सि सिम 2 डिफारेन्स दं सि निफ्राय एफ सिम सि निफ्राय डि इ एफ बेहाय मा दं प्लास 3 दं बेहाय मा दं एफ निफ्राय जे सिम 1 2 3 4 बेसेबां प्लास 4 दं अब्ला जे निफ्राय बेसिम बेसेबां प्लास 5 थागोन अब्ला जोंना मा बेहाय 2 3 4 सिरि मा बेयो लाइनैनो जालांगासिनो दं अब्ला जोंना मा 5 आव जे नि उनाव मा फैगोन के एल एम एन अ अब्लाना मा जासिगोन जोंना अ आनो राइट एन्सार जासिगोन दानिया जोंना 7 नम्बर कुइसनाव बेवहाय मा जादों जों दानिया नायदिनि ए निफ्राय डि सिम बेसेबां दं जोंना 3 बि सि डि डि निफ्राय ए सिम बेसेबां जादों इ एफ जि बेवहायबो प्लास 3 ओइस निफ्राय एम सिम 1 2 3 4 5 बेहाय मा जादों सरि बि4 सो जानांगौ बेहाय मा जादों प्लास 5 जादों अब्लाना बेहाय मा जागोन प्लास 5 एम निफ्राय 5 सिम मा जासिगोन प्लास 6 जासिगोन अब्ला एम निफ्राय 1 2 3 4 5 6 एस आरो जेड गोनां मानोना एस आ जेरावबो गैखाया स' बेनो कारेक्ट एन्सार जागोन दानिया जों नायगोन 8 नम्बर कुइसननि अब्लाना मा होनदों 8 नम्बरना इ निफ्राय जे सिम बेसेबां डिफारेन्स दं इ निफ्राय जे सिम 1 2 3 4 5 बेसेबां प्लास 5 दं दानिया जों बे डिफारेन्सखौ दिहुननो हाया बेनिखायनो जों बिसोर मोननै उननिखौ नायनोसै 3 निफ्राय वाइ सिम 1 2 3 4 5 बेहायबो मा प्लास 5 आनो डिफारेन्स दं वाइनि ओइस आरो डि खौ नायबाय जों अब्लाना मा डि नङा बेयो मा जानांगौ डि आनो ओमफ्राय जों दानिया बेखौ नायनोसै बेसेबां प्लास 5 होनानै नायनोसै जे निफ्राय 1 2 3 4 5 अब्लाना मा जासिगोन अ आनो जोंना मा जासिगोन कारेक्ट एन्सार जासिगोन स' जों मा बेबायदिनो खालामनांगोन नोंथांमोनहा जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्लाना मा खालाम साबस्क्राइब खालामनानै हो बे भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो शेयार खालामनो दाबाव